हेलौ लोगोफोर आंनि चेनेलावहाय बयखौबो बरायबाय। आं दिनै ना सारनो नागिरदों। ओमफ्राय आंना ना सारग्राया लोगोआ नै एसे मा नाम खोन्थाहरदो। आंनि नामा जाबाय अनसुला ब्रह्म। ए थौदो होमबा नायलांदो। लागाव खदालानो एयार कन्डिसनसो माथो गगनसोलै बे दोनांसिगोन। लागाव नै जायगाया बे जोंनि फुख्रिमोन आरोखि एसे गुवारथारमोन। ओमफ्राय बेयो सेमै नै दैया बिसेल'सै। फुख्रिनि नाबो दोनदोंमोन आरो ओमफ्राय फुख्रिनि नाया बारा गैला। बिदिनो बाहेरानि ना नास्राय गोरि ओमफ्राय मा होनोमोनलाय मावा फिथिख्रि बिसोरखौ सारनो नागिरदों आरो बिसोरखौ मोनगोन खोमा। गिबियावनो आलि खोग्रोनांसिगोन जानाय नंला थाब नारें जुम्ब्रा गेसाव हनै जोंहा आदाया आलि खोगासिनो दं। आं जुदे माथोब्रा लागाय माबा बे सायलाबायदोंसो जागोन। नै दासो खोखांदों। सासेया ना गोग्रोमगासिनो बाव लागायनोसै सारनोसै। बेना बिदिसो खालामगोनांगौ खारसाखासो। दायो नायनो मोनगोन नाखौ। बहाय थानो आदाय? बोरैबा हाब्रुआव गोलैगोनलाय एसे गोजानाव थां। Geran atas kasar. Dura eसे रानखासै माथो। सासे खाब्ला बोराय दंलै रायजोफोर। हारसिङैनो जानला मोनला बुङो बोराया। मोजां मोनदोंबा लाइक खालामहरदो जोंनि इउटिउब चेनेलखौ रुजुब ब्रह्मआ। हा? औ सेमदों एसे। दायो नाखौ नुगोन दासो सारगासिनो दं नालाय। लागाव नै जोंना आसोला ना हमगासिनो फिथिख्रि। लागाय ना लाग्रायाबो होद गफिनबायसो। लागाय नै फिथिख्रि गोजाजोबखा सिथोब। कास्टम गावजागोनबो थेंगोनाया खाथियासो। थेंगोना कास्टम गावजागोन जाहैदों। दाबो खनखा सारनायालाय नै दैया गैलामोन सारबावनांगौ एसे। दाबो आसल जायगाखौनो गोग्रोमाखै हमाखै। बेखौ हमखांबा आरामसो माबानोसै। दे खन थाब खन थाब। बोरो हाथाया हि होनलाय एसे बिब' गोसथोग्रा नुखायो। ओइ ना सारखांनानै आसला बोरो बेसेबां नुखो? माथो गैया होननायसो होनसै मानसिफोरा नायजाला अबस्थाया। अबस्थायानो गाज्रि सारखांबाय खालामदों। ना गोरियानो माब्रैल' बोरो
ओमफ्राय ना फिथिख माखौ होनदों नोङो? थेंगोनाखौ आं गावनो गियो। दे नों आं हरदो।